जाबाय दे। दासो मोनदों बेसिफोर खारलायलांबाय बेसेबा गोजौखाय। गणेश मन्दिराव फैबाय जों दायो, श्री श्री गणेश मन्दिर। गणेश मन्दिर। आं सोरनो होथ'दोंमोनलाय? नोंनो लादैखौ। आंनो होदोंमोन ना? यो मा गणेश ना? गणेश मन्दिर। क्लियार जाबाय जोंना। फैसाखौ होआखै? होआखै, फैसाखौ होआ। Batu बोरै? सोरनो? फैबायना मिनिटारा? सफैबाय मिनिटार प्रग्रामा? नोंनाबो सिखा जासिगोन। सोरसिमा आंनोबो दुबा दुबा गंसेल'थारसै हो? मनालिसा प्रसाद मोनजाबाय गथ'फ्रा आगैमोना। ड्राइभाराबो माबा जोंनो आलासि सोंखारलांबाय। मोदै गजोबबायहाय आङो। जायखौ लोगो मोनैनो खरबां थाखाय माने फैजेननायनिफ्राय गोसोखां मा मा खोमा ओंखारबाय। अट' ड्राइभार लाना आलासि जानो थांसै जोंनि बार खुरमासो ओंखारबाय। ए नानिसो माथो। नानि जालायबाय। ओइ लायबै। फैसा खम जाबाय। मोजां जामारबाय। जों एबार हाजो गोजौआव थांगासिनो दङ अन्थाइ देरनायखौ नायनो। अन्थाइयानो देरबाय थायोनो, दहायनाबो देरनायसोनो। नै हाजो। सेंग्राफोरनि खाथियावसो गथ'आबो खेंख्रा जाना होफैबावलायो खम जारलालै। असान्थि जालांसिगौलै जोंना। ओंहाय आयु एफा खाथिखौनो आदाया थगायथारदोंमोन जोंखौ एफा खाथिखौनो। सान्थि जासिगोन एबार। आयै सान्थि जासिगोनहाय आङो आयु। एफा जावनाङा आदाया मोजां इस'। हाग्रा बारि नालाय न'खाय हाग्रा बारि नङा दालाय। खारखोनो हानाय नङाहाय हाजोआव दे लोगोफोर बिराद गोजौ नै। पुलिस लानांगौ आदा। पुलिस लानो सोलोंबाय थायोहाय आंखौबो खारनोसै। हेल' गाइस, जों दा मोनफैसिगोन नै अन्थाइ देरनाय जायगाखौ। बेसेबा खस्थ'यै फैबाय जोङो, आदाखौबो खस्थ'यै लाबोबाय जोङो। जोंनि गोसोआ फुरा जासिगोन साननाया। जोंनि साननायफोरा फुरा जालांजोबसिगोन। जाबाय दे। ओरै गोजौजों फैबाय दा। जोब्बाय माथो। बेनो मेंबाय। थाबायथाराखै बिराद गोबाव जाबाय। दासो मोनदों बेसिफोर खारलायलांबाय। बेसेबा गोजौखाय। नै अन्थाया माथो गिदिर गिदिरथार ना। ओमफ्राय आरो दंबावो अबावबा? अबावबा दंबावो आरो? गैलालै। इनो? मेंग्लिजोब्बाय बिसोराबो। बेनोब्रा। बेलाय मोनबाय। हाजो समानबो दंलायोमोन। मेंग्लिजोब्बायहाय। सार। नैलै नोंसोर मा खामानि मावनाय फैनो। बिराद मेङो माथो। बेबो मन्दिर मोनसे। ओरैनो होनद'। इनो दा इनो? फरायदोना मादो इनो खोमा। अबेयो? थांबाय मोननैयावबो। गणेशआव थांबाय, दुर्गायाव थांबाय। आरो मायाव दङ? ओरै फैलाय ओरै फैलाय। शिबरात्रि फुजानि साजायबाय नामा? इयावनो जायो? ओंखायनोथ' साजायबाय शिबरात्रिनि। अ इनो मोनबाय। खुलुमनोसै आं। मेंग्लिजोब्बाय आंथ'। अबेयाव? दुर्गा फुजायाबो गोजौ, बेबो गोजौ। हाजोआव जेबो गैया गैनायाथ'। आरो दुर्गा फुजा नायबा बै गामियावनो थांबाय। ओमफ्राय गणेश मन्दिरबो ना? बेनो बेयावनो दङ गणेश मन्दिरावनो दं। गणेश मन्दिरा बेलेग, दुर्गा फुजा बेलेग। दुर्गायाव हाबबाय। दुर्गायाव हाबखांबाय। गणेशखौबो हाबबाय। हाबबाय। हाबबाय ओमफ्राय माबा अन्थाइ देरो होननायालाय हबाव? देरबाय दङ देरबाय दं। आं गोसोनि फोथायैखौ आं खोन्थादों नोंसोरनि अबेयाव? होद बे अन्थाइ थिंथालाया। जाला जागोन बे थिंथालाखौ नायनोबा। जाबायहाय आदाथ'। एफा गोजान बे बैयावसो थिंथाला अन्थाया। नारसिफोरा मोनहां मोनहां गोरावसो। गाखोनो हायि नङा। गथ'खौ लाबोदियाहाय। नांला बेनो। गोदाव फैजोब्बाय। बेसेबा हाजो गोजौआवसो गाखोबोनानै। बिब' गेदेरासो मा होनो जोंना। जाबाय जानाया बाबा। आयौ जि गाहायावखा नै बेसेबा गोजौआव थांदों जों। जेने थेने लासै लासै फैगासिनो दं। लांहिनखौ गालांनानै फैदों आरो। लांहिनावनो आरो। लांहिनानो जायगाया दं, गामिया बेलेग। लांहिन मोनैयावनो लांहिनजों हाबलांनांगौ होनब्रा। मा मोनैयावसो होनलायबाय आं। लांहिननिफ्रायथ' फैदों आरो बारा गोजान नङा। बेखौलाय ओरै थांबानो जि गिदिर गिदिरखा नै माथो। सोर मा होनहरदों? मानसिखौनो मा खालामदोंमोन आं। बेसेबा गोजौ थाबायबाबो जोबाखै। गिदिर गिदिर गोजा हाजो आरो। गरम बोथोराव बिराद गरम जायो। ओमफ्राय सायाव ओरै सोरनि आगान? रामनि आगान। रामनि आगान दंमोननो बेवहाय नै। गिदिर गिदिर आयै।